जिसय बाग्लारि मुंनि सासे सुबुंनि बाखनायथाव खामानि। बिथाङा गावनि फिसाजोनि जोनोम सानावनो ओनसोलनि 100 गोरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। नंगौ, मानसिया मानसिखौ मदद खालामनायानो सुबुंनि गुबै धोरोम। दिनै बेबायदि बाथ्रानि गुबै आखुथायखौ बिदिन्थि होनानै दिन्थिदों जिसय बाग्लारिया। उदालगुरि जिल्लानि पहराबारि गामिनि जिसय बाग्लारिया गावनि खस्थ' खालामनानै आरजिनाय रांजोंनो ओनसोलनि 100 गोरिब सुबुंफोरनो कम्बलखौ राननानै होयो। मख'नो गोनांदि जिसय बाग्लारिया गावनि बिसि प्लाबिता बाग्लारि आरो फिसाजो नमनिता अनामिका बाग्लारिखौ लानानै भैरबकुन्दआव थानाय गावनि न'आवनो कम्बलखौ राननानै होयो। बेनि अनगायैबो बिथाङा गोबां दुखुनि समाव गोरिबफोरखौ मदद होनायजों लोगोसेनो गुबुन गुबुन गिर्जाफोरावबो दान होबोदों। কোনে দিছে কম্বলটো? তো নামটো আমি নাজানো মাতানি দিছে ঠিক আছে। जिसय बसुमतारिया फंबाया मेम्बरबो नङा चेयारमेनबो नङा, गावनि मेहनतनिफ्रायनो बे गरिबफोरनो कम्बल दान होदों आरो बहुत धन्यबाद। बे आरो इसोरनि आशीर्बादाव बेबादिनो जौगालांबाय थाथों। जेनेबा बे जिसय जावाया दाखालिनो खबर होदों जोंखो थांनाय समबार गारनानै बे फैगोन समबाराव आंनाव ज' जाहैथांबाय। इसोरनि अननाय बियो माने गरिब गुन्द्राफोरखौ नुनानै माने कम्बल होदों। बहुत धन्यबाद। आरो बिदिनो बोसोराव होलांनो हाथों आरो बिनि फिसाफोरा फरायदों, फरायनानै मोजां जालांथों, बेखिनिल' बुंना थाबाय। আমাৰ গরিব কারণে বসুমতারিক ভালে ভালে কম্বল দিছে, আশীর্বাদ দিয়ক। লোৱা নাই। কোনে দিছে? জানো নামটো কি? জিচুৱা বসুমতাৰী। কম্বল পাইছোঁ। কোনে দিছে? ঈশ্বৰৰ মৰমত। কিবা মানুহৰ নামটো নাজানো, ঈশ্বৰৰ মৰমত এইটো কম্বল দি দিছে। এইটোৰ কাৰণে বহুত ধন্যবাদ। আৰু পাছত এনেকুৱা পাব পাৰে। नोंथांमोन चेनेल आरो नोंथांमोनखौ हामबाय होनदोङो आरो नोंथांमोननि चेनेल अनसायगिरि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनायखौ जासिहरबाय। गोजां बोथोर फैनायलाय आंनि जे प्रेक्टिकेलि गांसे कम्बल जेब्ला जोमना उन्दुयो गोजां गाया। बे हिसाबै आङो गैयिफोरनो सिन्था धारा खालामनानै आंनि बोसोरसे इनकामनिफ्राय 10% आङो बेखौ रायजोफोरनो गोरिब गुन्द्रानो राननानै होनाय जादों आरो। आङो 100 जन मानसिनि थाखाय केपासिटि दङमोन, 100 जनखौ होबाय। नोंथांनि बे राननायाव सोरबा राजनितिक लिडारफोर सोरनिबाफोर बिदि सहाय दं? बेनि राननायाव आंनियाव रावबो राजनितिक लिडार राजनितिकनि माबा गैया। आं बेखौ गोसो जानानै आंनि जेनो बुजिनानै आं बेखौ होनाय जादों। बेयाव गामिनिल' नङा आरो मोनसेल' धोरोम मोनसेल' हारि नङा, ख्रिस्टान, हिन्दु, सावताल, नेपाल फ्राय गासै जाति जनगोष्ठिनोनो आं बे माबाखौ रानना होबाय आरो। आं लाबाय थागोन आरो बेनो गिबि खेब नङा। आङो फ्राय गामिफ्रावबो होखायोमोन होनाया। गोबां दङ नाथाय बेखौ गोसो खालामाब्ला क्ररपति थाबाबो होनो हाया। जायहा गोसो थायो एसे थानायखौनो होनो हायो। दायो गोबां सुबुंनो आं होजोबनो हायाखै। सोरबाया एसे मोननो लुगैदोंमोन नाथाय आंहा केपासिटिया 100 खानल'मोन। आं बेनिखायनो आं 100 जन मानसिनो होनाय जाबाय आरो गासिबो दा मोननो हायाखै। मोननो हायैफ्रा जेन उनाव मोननो हागोन। दा एबाराव मोनिखौ हामा मोननाङा बा गाज्रि मोननाङा, आं बेखौनो गुरैयै खावलायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। कम्बल रानदों ना गुबुन माबाफोर? आङो दा जास्ट कम्बलखौल' रानदों। आङो बिदिनो सिगांफ्रावबो होबोबाय। मथा-मथि भैरबकुन्द टाउन बाप्टिस्ट चार्च बेयावबो मालाबा बोसोराव 51,000, मालाबा बोसोराव 22,000, मालाबा बोसोराव 16,000 बेबायदि आङो होबोबाय थाखायोमोन आरो आङो सिगाङाव उनावबो बिदिनो होलांबाय थागोन, आं आवगायलांबाय थागोन। आरो मोनदों नोंथाङा माने बेरामिफोरखौबो मालाबा सहाय खालामो? औ, बेरामिफोरखौबो खामानि मावनानै जायफ्रा हाजिरा मावना जाग्रा, जेब्लानोखि अपारेसन खालामबाय बिसोरो हाजिरा मावनो थांनो हाया, अब्ला आं बिसोरखौ सुलुर लानानै आं एसे एनै खरसा होना मदद खालामो। खोब गोजोननाय मोनो। मालायखौ सहाय खालामनो मोनबोला खोब गोजोननाय मोनो आरो।
बे थुलुंगाखौ आङो उन्दैनिफ्रायनो मिथिगौमोन माने जेब्ला आङो गिर्जाफ्राव थाङोमोन अब्ला आङो बेखौ मिथियोमोन सहाय खालामनांगौ होननानै ओमफ्राय आं सेंग्रा समनिफ्राय एसेबां हायाखैमोन खिन्थु आं जेब्ला हाबा जानानै न'खर सोलिनानै आङो एसे बिदिनो दसम भाग माने 100 थाखायाव 10 थाखाखौ आं दिनलांनो रोंदोंमोन आरो बेखौनो आं रायजोनिफ्राय बेखौनो लुबैगोन आंनो आशीर्बादल' नांगौ बेनि अनगायै जेबो नाङा যে মৰম কৰি কমত পাইছোঁ আৰু ভালে ভালে যে কি আশীৰ্বাদ দি আছোঁ আৰু এনেকৈ আগবাঢ়িলে আকৌ দিব পাৰিব এইটো दा नैबे न'खराव जोंहा जे कम्बल रानदों जों गोजोननाय मोन्दों गैयैफोरनो बेबायदि होनायखौ जेनेबा जों सानो होनो थाखाय नाथाय हास'यैयाव थायोमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो बेबायदि होफुंनो हानायखाय जों गोजोननाय मोन्दों मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन